खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आं दिनै दुब्लियाव फैदों दुब्लियाव दिनै बेसर गायनो नागिरदों आरो बेसर गायनायखौ नोंथांमोनखौ एसे देखायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो लोगोफोर दा तारमाने थावा बिराद दाम जादोंना थाव दाम बारा जानायखाय माने बिराद माने खस्थ' जायो आरो बिदि बायनानै जानायाथ' बिराद खरसा थाङोना आरो गोबाङानो बेबाराव थाव बारा दाम जानायखाय माने बेसरखौ गायदों आरो गावबा गाव जेसेबां हायो जोंबो बिदिनो गायनोसै मावना नायनोसै आबादखौ माबायदि जायो फिथाइया बिनि नायनोसै आरो बिदिनो बेगरखौ फोबाय थादों दिनै नायदो नोंथांमोना आइया मोनो मादैया सा लाबोदों नैथिं मादैया सा लाबोदोंमोन हैया माहियासै लोगोफोर बेगरखौ दा फुबाय थादों नैथिं इन्द्रजित मिन्टु राज बेनिफ्राय जाहानि फंबायानो बिसोरो बेगर फुबाय थादों दिनै हालि खननै एवनाय जाबाय ओमफ्राय आरो खनसे एवबावनांसिगोन आरो नङाबा दाउफोरा माने बेगरखौ जाजोबो ओंखाय दा बेलासे आरो खनसे हालि एवना होनांसिगोन आरो এই सेन्देला बिराद दुस्थ'ना बे ओइ हले नाखि मिन्टुर जाबायानो बिनि जाबाय मनु माहियासै सा खाम दे ha oh an balak bu ya hubu deh जा जां करि थां मुनुआबो थां मुनुआबो थां इनके कर जा उनावहाय नोंथांमोनखौ बेगरा रज'बाथाय नोंथांमोनखौ एसे देखायगोन जोंनि बेसरा माबायदि जादों दा बेखिनिखौनो देखायबाय उथि kalau kita alap dengar kita nih si mini pikasin dong lai biting mabaya matinani bima dia salah bogasin dong mini malai maba labodeng sadu biskut sa na gakhir sa suna mas labodeng monjasigoन roda नायदो मेथाइ खनै सारबासो मोजां जायोनो आबादा माने मेथाइ खननाबा जेरैबायदि आलो दैलो बिदि जायोना बेबायदि आबादाबो मोजां जायोनो आरो मुनु आइ माहिलोखौ जाङा हे बेगरखौथ' फुबाय दा आबादासो माबायदि जायो मोजां जाबा मोजां जागौमोन मोजां नांगौमोन जोंहाबो बेनिफ्राय बै फुख्रि जिंनि बै दुब्लिसिम आरो सारनाया दा मादि जायो आबादासो नै मुनुआ माबायदि आलियाव जिरायना लाबाय नै आरामनो मुनुआबो बिराद मोजां मोनदों नै फोथाराव फैनो मोननानै बिदि आलियाव जिरायबाय थानो मोजां मोनदों आरो बे नै बेबायदि दुस्थ'ना बे मानसियानो बिदि Hey, Purvi.
नि थाखाय साहा लोंनो नागिरदों लोगोफोर नै साहा आरो मा काजु हा काजु औ बे काजु बादाम नङा काजु बिस्कुटसो जा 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 जाबा खिथि जा दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ बेखिनिखौनो देखायबाय आरो भिडिअखौ गोलाव खालामबाय थालियासै बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय खुलुमबाय।